आगर बुंफबनाय पाठशालाना सना नों फुं मोना बिरबोयो सानफ्रोमबो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै बयबो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि इउटुब चेनेलाव गोदान हाबसन फैदों, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां, भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय देग्लाय 2024 मायथाइयाव ओंखारनो गोनां मोनसे गोदान बड' फुल मुभि। बे फिल्मनि मुङानो जादों रैखाथि। दा लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअनि टिजारखौ अलरेडि आपल'ड खालामनानै होबाय। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअआव कास्ट महरै दङ मोगथां नार्जारि, सनालि गयारि, फुलुमनि नार्जारि, जरालाल बसुमतारि, धनेस्वर बसुमतारि, निजोम बसुमतारि, रिंसार खाख्लारि, मनालिसा बसुमतारि आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टखौ होदों सनालि गयारि। लोगोफोर, बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' फुल मुभिया जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना एक्साइटेड जानानै नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। बे भिडिअखौ डिरेक्सन आरो करिय'ग्राफारखौ होदों निजोम बसुमतारि। बे फिल्मनि टिजारखौ नायनो थाखाय फिल्म प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। आरो नैबे भिडिअनि प्रडिउसखौ होदों जोंसार बसुमतारि। लोगोफोर, नोंथांमोना नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो थाखाय नोंथांमोना गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना बुकिं खालामनानै लानो हासिगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। भिडिअखौ शेयार खालामनानै होदो।